Kasus salah kosong malah. Kau kan tak perlu perahai nanya itu. Nah ini tahu hai nak belum saya kaya. Jangan kering malam kau. Tiga kam, bila sebelum jatuh coba ni cibai, angka TPF ni Silong Unit ni General Secretary. Je orang tabok Central Lotong. Temangka tini sini rally toma bisingwa. Temangka rally kali masih tiba motasong sini rally ni tung tokru layu sini rally ni aro punya program kumpulan akademi bes kamu kayu ni tong thai kok. Arzaga ni sini tung ne stage of tung tokru we stamro we buwe ani sini borok ma bri ma ba dera kha khoroksa tini za hospital serious condition. Temang nai se samaya kok tak zorao. Omai ke borok khai ha. Bon periksa seng ground 5 minit periksa bo ground borok cricket tung tong bulai mana bulai sing no. Seng borok kawang ke nuka borok khar peka. Seng bu we mesti borok khar peka. Yang sini kok gari batang song phai borok pura tokru we gari ni halat nung na kaispa gari tikina kri oleh ani ko gari bas zaro tung. Omake gari sini TPF ni kaise ya. Seng visa to mani sumo gari और बिसिंग जों और तुमा बसाक बैसाक याक्सि सुलाइमानि सबाया जों और जों बांग्लादेश नि एगेंस्ट नि रूल एगेंस्ट जों 12 लखनि बांगि जों और सभा खायो जों कोनि एगेंस्ट या जोंनो तानि याक्सक जांलांबा कयटन सिमी रैली खालामोन नोति और नयतानि सिमी रैली सिनि नों पुलिस नि और कालेक बो खाइनामाबो जों अलरेडी म रजाक रिपोर्ट रजाक बसि नयतानि सिमी सेमेसेस खाइमालिया जों बाथागैसि मा दंसबो जों बुजागै तगजागै बेलायनि बुजाखासों और कयटन सिरियस कंडीशन नोंखा 5 जना कामके सिरियस कंडीशन हा खरकसा गता ज सामाय खटमांका बहाय जों ताबो खाइजागो कन्नर ताबो ताम सिद्धांत ना लाग्या जों ताबो जों साव CM पूर्णचन्द्र जमातिया सबानि अकादो बकिलानि बोर्ड बाय पासं TPF नि बोर्ड बाय पासं सबा आं गोल्डन जमातिया आं से आप्रो TPF नि इंडिपेंडेंट कैंडिडेट निके बासाव 7 बोसोर रमिने जों आप्रो आरो जागाबो किल्ला टल ओवर तिरप्राव 19 कान्सिनि प्राइमरी डिभिजन वाइज दमाबो किल्लाओ कन्स्टिट्युएन्सी आं बासाखा आं साइलेंट दंखा थानसाना हाजागैनो आं गोल्डन जमातिया तिनि ज आनि र बन बसिंति बन बसकाव कगनो साराबो साइलेंट दङ बन बोर्ड रवै जों बन बाङै फिल खायै पास खाइरो मासि तिनि जरा बल तानि सिम बरनो बुबा जों दाइवेसि थानसाब्रो थानसाइ बोर्ड पास खाइयो नाबले बरनि थानसाबो बरबाय बरले तानि थानसांमा नुजागैया तानि सिन बरबाय बरबान थानसांया सिन बरबाय बर बुलाय वानसेनोके देनि मुस्लिमनोके बर देनि थानसानि मारिवतलाय जों TPM के तिरप्रा सांया जोंनोके तानि बुखा बर जोंने तमा साया खाइका अरो हाइन बस जोंनो सावो जे बुवाग्रा सिनि हाइनेस हिसाइनेस बुवाग्रा प्रोजेक्टिसर देबो मानो जों कोइने थानसा जों खाइयोके जोंनो बरिदि जोंनो रिमेले तमा बानों मिसे जों मा एग्रीमेंट नों पुरले जों मा NRC बाय CNT एग्रीमेंट नों ता बो ग्रेटा ट्रिबुनल थाङा असो सिनि बन केबिन एम्प्लय जोंबा हापन जोंके हो NRC तंसा बा फाइदि NRC तंसा बनि अलरेडी केस फाइल केस सुप्रीम कोर्ट बाक्सा खाइजन का फाइदिता जों बाक्सानि खाइलायनि असो जोंब्ले जों बरन ग्रेटा ट्रिबुनल नो केबिन खातिनि बुजा खासिनि बर बुतिनि जलजाक पाइका